हेलौ लोगोफोर बड' इज लाइभआव सबखौबो बरायबाय आरो दिनै जोङो गेलेगोन WWE 2K25 आरो नायनांगौ जोंनि लोगोआव दोङो माने नर्मेल मेच टेग टीम एक्सट्रीम रुल आन्डारग्राउन्ड ब्लाड लाइन रुल बेफोर दोङो लोगोफोर बहुत दोङो रयेल नम्बर ब्रल बेफोरखौ दिनै गेलेगोन जोङो ब्लाड लाइन रुलखौ बाखि नेक्स्ट पार्टआव बेलेगखौ गेलेगोन माने रयेल नम्बर माबा बेफोरबायदि So दायो जों स्टार्ट खालामसै जोंनि साइडथिं लागोन रमान रेन्स आरो नै साइडथिं लागोन जोङो सल' सक'आ लानांगोन लोगोफोर होमबानिया आथिं माने बिसोरनि ब्लाड लाइन रुल मिथियानो गाय नोंसोरो जुदि WWE नायोबा थांबाय थानांगोन एससो मोनगोन थ' नायनांगौ लोगोफोर रमान भार्सेस सल' सक'आ बायदि डेन्जारेस जागोन मेचआ नायनांगौ एन्ट्रेन्स अफ खालामनानै ना अन खालामनानै बाय अन खालामनानै एन्ट्रेन्स टेनसन गैया टाइटेल नांगौ नाङा बाय टाइटेल बुङोब्लानि ओरैनो टेनसन गैया टाइटेल इउनिभार्सेलनि आनडिसपिउटेड WWE चेम्पियनशिप लोगोफोर नायनांगौ बाइक गेमा स्टार्ट जाबाय जोंनि सेला बाय मारै मोनदों बे इला बाय रमान रेन्सथ' बालदुमि गैया लोगोफोर नायनांगौ 1 2 3 4 5 6 सेला पुरा बाजेट नायनांगौ इला सेला माने चान्सखौनो होखायाना बुनो इला सेला मारै नायनांगौ मारै जे बाय Shela. Oh shela boy. Oh shela. Boy. Ampere ke bukai be, ref mane referee ko. Uti be shela besan time nangan boy, nai nago boy akhiru mate hangi sini. Oh, by reversal, nai nago. Arong se one power bomb. Ila shela. Arong se Yo, boom. Bye bye dong ini pernah baru karni ke. Bos aja nih room untuk dom. Bhai ampere sampai ibe rasto dana disturb ada debi shela. Uti. Bhai angka super tadi be. Oh why? Shela ila. अबे भाई सज्जाना बे दानो जायाखै बाइकखौ बाय बुनांगोन ना दानो जुदि इखौ पिन खालामबा माबोरै जागोन थारमाने सियाला मारै मोनदों बे भाई नायनांगौ भाई सियाला भाई नै मोनसे पावार बमा बेलेगमोन भाई 2 काउन्टावल' गोदांदोंमोन भाई पावार बम नायनांगौ Nila Superman Buns. Shela nainago spear ganda ikha. Ope satya be spear. Spear ganda ke logo purna disi nainago spear. Abe shela bhai.
ओ भाई नायनांगौ सियाला मा गोदै गेलेदों नायनांगौ ओ भाई नायनांगौ मा बादि मा मुख थारमाने सियाला अबे इला बिग बट सियाला बाइखौ बेराव बुनिल' बेराव फानांनानै सियालाखौ इला सियाला बेराव मारिदो बैखौ आरंसे बावला बे सियाला माने बे डेम गारदो ना सियाला बाय जांख्रिदो नायनांगौ लोगोबो सियाला ब्लाड लाइन रुल मिथियानो खाय लोगोफोर ओरै मानसिफ्रा खायनानै माने इनि टिममेटफोरा फैयो आरो जोंनिबो फैगोन टेनसन गैया इनि बायदिबा जोंनि फैलासो थागोन आरो भाई नायनांगौ मा एलखम बायदि साला भाई नायनांगौ इखौ भाई पागलाय भाई रोमान रेन्सखौ बुनोबाय नायनांगौ लोगोफोर ओ भाई खानैबो लोगो नांना बाजायगोन दा आंखौ एबार जिखिनांगोन लोगोफोर ओ भाई नायनांगौ भाई इयाव अबा मानसिया भाई बासिनायाथ' तामनो ओ भाई टेबुल राइट खालामनो हमदों लोगोफोर इयो इला सियाला भाई जादा बारा बिरदों नाव इ भाई नों बहुत बिरबाय थादोंमोन ना बेखौ होनिबाय हिक्काखौ भाई उठी रोमान उठी इला सियाला टेबुलाव बायबाय लोगोफोर सियाला भाई भाई नै सल'नि बारै दायो सल' बारा बिबायदोंमोन लोगोफोर नायनांगौ इला साला जांख्रिदो आंखौ जांख्रिदोंमोन इखौबो जांख्रिबाय दायो भाई नायनांगौ सियाला भाई रोमान रेन्सआ बहुत रागा जोंदों नायनांगौ माने बुंनो नाङा आरो नोङो मरां नायदो नोङो भाई ओ भाई बुदों बे अबे भाई रिवर्स बे भाई दस खालामदो बे मुभखौ अबे सज्जाना बे भाई सेराव उरदो बे मा डेन्जारास बुयोबो इयो अबे र ओ भाई फिनिशर ओ सियाला भाई कवर खालामबाय पिन खालामनो सियाला ओ भाई नायनांगौ भाई मुगुलदो टेनसन गैया भाईबो नायनांगौ भाई रिभार्सल खालामना दं आङो ओ कामान नायनांगौ मा खालामदों भाई रोमान रेन्सखौ एकदम जांख्रिनो हमदों ना ओ भाई आंनि मुंफा मिस जालांदों इयो ओ भाई सेरदो बाजायदो ओ जेला भाई सेला भाई उनाव जोदो बिखुङाव जोदो ताखौ अबे बहुत बिरबाय सालानो बेराव लाबाय बेराव होबाय माने बेराव बुना मोजां नाङो ना लोगोफोर भाई नायनांगौ लोगोफोर ओ सियाला भाई मा बुदों नायनांगौ रोमान रेन्सआ अबे सियाला भाई सोरखौ बुनो फैदो बे भाई नै खासे बहुत बारा बिबाय थादो बैखौ होनि ओ भाई इखौ सोदोंमोन आङो बे भाई टिममेट फैदो जोंनि ओ इसोरनि टिममेट फैदो बे खानै भाई खाथाम जाबाय भाई जोंनि टिममेटा मानो फैयाखै मिथिया आरो ना ओ सियाला साइड स्लेम नायनांगौ भाई लोगोफोर ओ सियाला मारै मोनदो बे ओ भाई नायनांगौ भाई आसिनो डेन्जार बे रोमान रेन्सआ भाई बेलेगखौ दरकारानो गैया
Araba जानि बायो बायबो साथामबो लोगो नांना बाजाबैदों नायनांगौ लाबाय रमान जाकेट भाई जोंनि टीममेटआ बहा फैगोन थारमाने जोंनिसो बाबायदो नायनांगौ जिमिउसो बायदो माने नोंसोर सिनायनो मोनखायो जिमिउसखौ टेनसन गैया भाई रमान रेन्सखौ भाई साथामबो लोगो नांनांगौदो भाई एखे खालामना खारो भाई रमान रेन्सआ भाई एनार्जि गैला बे Belly. Shela, vai ser lunde, vai ser dani, vai ser de badanagan. Vai. Ila shela. Ila, vai mari mundum be angka budu mune. Apa yang nak be? Vai. Semizen बायदो जोंनि नैबेबो ब्लाड लाइन मेम्बार इदायो जोंनि गिनागोनि आरो हासेबो बुदो नायनांगौ बाय मुनिबारा बाखैबो सल'आ जेउसो बायदो बाय बुंना आरोना उथि रमान रेन्स बाय बासिबाय बाय सल' स्पाइगोन नायदोंमोन इला शेला इला शेला पूरा बाजागासिनो नायनांगौ लोगोफोर खारनानै होनो शेला इला शेला बुम स्पेयारनि दा लोगोफोर स्पेयार टेनसन गैया बाय लोगोफोर नायनांगौ स्प्लेस होदो इला बाय नायनांगौ बाय सुपर किक होबाय दोङो बे बाय सल' स्करखौ मगारदों नायनांगौ रावबो गैया बे भितराव सानिबारा बेनि दायो शेला भाई इनिफ्राय सायाव गोलैबा मा जागोन नायनांगौ लोगोफोर बाय डेन्जारास ना वायु बुरा बिखुं गेजेराव बुदों नायनांगौ वाय दानो बाजायसिगोन बे भाईसो बुजाबाय बे शेला भाई बाजिबाय बे आङो भाई इला शेला मारै मोनदों बे शेला भाई गंसेल' बुयो भाई बारा बुआ जोङो बे शेला शेला भाई नायनांगौ इला
शेला नहीं लगो भाई माँ भाई बाजर नहीं लगो शेला नहीं लगो शेला माँ बाजर नहीं लगो Bro, TV शेला इमान टाइम नंगी नो भाई नीला ओ भाई मुनी बराबर कबे अबे शेला भाई माने मिस जाना भाई लोगों को वो भाई मुनी बराबर नहीं नंगो वाह About to be Roman Reigns. Yes. We've seen that look before. Jay in position. Making his way to the top here. Tagovailoa reverses and looks to capitalize. Oh, भाई मुनी बराबर दो भाई ओ शेला ओ भाई भाई की बके बसी पे दाना बाज़ सिग्मा Booty Roman Reigns kijk je kan niet. Oeh. अबे सेहला भाई मिस करना लग रहा है भाई बिगुनी को बोस्ता मत लंबे भी Oh boy ना ना को भाई बाहर मत ना किधर मने रो कोड़ा भाई भीतर लब ना निका बाहर कर शेला एप्रन चेंडो सेंटोन माँ बुस्ते ने भाई है Oh शेला भाई बेम बुढ़े बा बट यहाँ पे भाई शेला मुना नहीं मिचारे शेला इला भाई मारी बुढ़ना ना को शेला भाई भीतरों ना को भाई लिखो रो उसका मार डेंजर सा कर देंगे हम उठी भीतर सोहन क्या अबे हाँ भाई अबे शेला भाई जिखेंगा मत भाई भाई नांग था पहले के पर बुस्तु नहीं करना भाई ये कैसे मुझे बरा पहले के बीच शेला भाई भाई खाने शेला भाई यू भाई किब्बा के पास इधर भाई भाई ओ शेला
भाई बिरनाय दे बेयो wow Sialah ibar mari mundu be abe saijana भाई इसोरनि गाने भाई नांथाना बे सियाला खानिखौबो बाजादि बे रागा दंबें दायो भाई खोनाय भाई मुखिनांदो सियाला भाई ये साला सेमी जानांगोन बाजादि बे Sialah भाई अबे सज्जाना बे oh भाई अबे मुखिनांगो बे brutal भाई गद्या अबे सज्जाना बे भाई भितरु नामनोसै दे बादि उठिबे रोमन रेन्स भाई बिया बुजाबाय नायनांगौ भाई बुजा मा जाबाय सियाला भाई स्पियर होबायना जोङो 3 भाई रोमन जुजिबाय नायनांगौ बेखौ भाई सियाला भाई नायनांगौ बुजा भाई मा जादों आखाइफोराव भाई सियाला भाई मतलब रियलिस्टिक ना so oh boy sialan nainago लोगोफोर नायनांगौ भाई रोमन रेन्सआ जिखिबाय आरो लोगोफोर भिडिअखौ मोजां नांबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना लागो मोनगोन नेक्स्ट भिडिअ इनसा आरो खातारना गेमप्लेआव गुड बाय